मार्च 2025 नि बाथ्रा जेब्ला मासे सैमाया मोनसे हाखराव गोलैनानैहाय गावखौ बासायजानो थाखाय गोबांथार गाबख्रावबायदों नाथाय गोबांथार मानसिफोरा बे खाथिजोंनो थांदों नाथाय खोनायाखैब्लाबो एबा नुब्लाबो नुवाखै बायदि बेखौहाय एरखेनानै गारदों इगनर खालामनानै नाथाय सासे सेंग्रा जायनि मुङा ब्रिजेश सोलंकी बिथाङा जेब्ला बियो गावनि न' फारसे बियो थांगासिनो दंमोन बे थांनाय समावहाय बे मासे सैमाखौहाय हाखरावहाय गाबख्रावबाय थानाय नुनायसै जेब्ला बियो खाथियाव थांनानै नायो अब्ला मासे सैमा फिसाया बे हाखराव गाबख्रावबाय थादोंमोन अब्ला बियो अनखांनायजोंहाय गावनि आखाइजोंनो बे सैमा फिसाखौ बे हाखरनिफ्राय बोखांनायसै आरो बेखौ बासायनायसै नाथाय बे ब्रिजेश सोलंकीया सानाखैमोन जे बे सैमा फिसाखौ बासायनायानो जे बिनि जिबनावहाय एसेबां गिदिर खैफोदा फैगोन खस्थ'यैहाय बियो थैनांगौ गोनां जागोन होननानै दिनैहाय बिनि माखासे लोगोफोरा बेबायदि खस्थ' थैनायखौ नुनानै एबा खस्थ'खौ नुनानैहाय सोलंकीनि माखासे लोगोफ्रा भिडिअ बानायनानै जे ससियेल मिडियायाव हगारो शेयार खालामो अब्ला गोबांथार मानसिफ्रा बिलिभ खालामाखै गोबांथार मानसिफ्रा फोथायनो हायाखै एबा शक जादों गिख्रंनाय मोनदों जे मासे सैमा फिसाखौ बासायनायानो जे ब्रिजेश सोलंकीया थैनांगौ जाबाय होननानैहाय दिनै गोबांथार अनखांनाय एबा गोबांथार गिख्रंनायबो फैदों फै जोङो अब्ला बे भिडिअनि गेजेरजोंहाय जोङो बे ब्रिजेश सोलंकीया माब्रै बे सैमाखौ बासाया एबा माब्रै जामारा जोङो बेखौहाय एसे मिथिनानै लानि हेलो गाइस वेलकम बैक टू नीलिखा नार्जारी यूट्यूब चैनल लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि चैनेलाव फिन खेबसे बरायनाय थाबावबाय लोगोफोर दिनैनि आं थार जाथायखौ खोन्थानो लादों जाहैबाय उत्तर प्रदेशनि जिलापुरान सहरनि तेजिल खुर्जाना होनायनि सिङाव थानाय फाराना होनाय मोनसे गामि बे गामियाव थाग्रा जायनि मुङा ब्रिजेश सोलंकी बिथांनि बैसोआनो जाहैबाय 22 एबा 23 नि गेजेरावहायमोन आरो बे जाथायानो जादों जाहैबाय 25 जुननि 2025 आवहाय हरनि 10टा समसो जाबायमोन ब्रिजेश सोलंकीया बे हरनि 10टा समावनो जायखौ बियो बिदा महरै एबा गावनि लोगो हिसाबै बियो मानियोमोन बिखौहाय कल खालामो जायनि मुङा अभिषेक सिंहमोन जेब्ला बियो बे अभिषेक सिंहखौहाय कल खालामो अब्ला बियो बुंनायसै आदा आंनिया आसिया माबा मोनसे जादों होननानैहाय सानाय मोन्दों एबा थर गैयि मोन्दों होननानै बे समावहाय जेब्ला बियो अभिषेक सिंहया बेफोरबायदि खोथायो अब्ला अभिषेक सिंहया बुंनायसै जेबो गिनांगौ गैया नों सिन्था दाखालाम नों अबावबा गेलेनानैहाय गोग्लैदों जानो हागौ मानो होनोब्ला ब्रिजेश सोलंकीया सासे काबादि स्टेट लेभेलावहाय काबादि गेलेग्रामोन काबादि गेलेनानै गोबांथार देरहाबोनाय सासे सुबुंमोन बेखायनो बे अभिषेक सिंहया बेखौहाय ब्रिजेश सोलंकीखौ बुंनायसै सिन्था खालामनांगौ गैया नों अबावबा गेलेनायावहाय गोग्लैदों जानो हागौ बेनि जाहोनाव बेफोरबायदि जादों होननानै नाथाय ब्रिजेश सोलंकीया बुंनायसै आदा सानथाम सानब्रैसो जाबाय बेफोरबायदि साबाय थानाया बेफोरबायदि थर गैयै जानाया होननानै अब्ला अभिषेक सिंहया बुंनायसै नों जेबो गिनांगौ गैया थ' जों मोनसे खामानि मावनि जोङो डक्टरनावहाय नोंखौ लांनि जों सानैजों डक्टरनाव थांनानैहाय जोङो देखायहैनि मा जामारदों होननानैहाय बे समावहाय ब्रिजेशआबो गावनि असे बिदा जायनि मुङा सन्दीप सोलंकीमोन बिनोबो गावनि बिदानोबो बे जाथायखौहाय गावनि जे आसि सानाय एबा थर मोनै जानाय बेखौहाय बियो खोन्थानायसै अब्ला सन्दीप सोलंकी न'खरनि मानसिनो खोन्थानायसै रायलायनायनि गेजेरजों बिसोरो खाथिनि हस्पिटाल खुर्जायावहाय बे ब्रिजेश सोलंकीखौहाय लाना थांनायसै जेब्ला ब्रिजेश सोलंकीखौ बे खुर्जा हस्पिटालावहाय लाना थाङो अब्ला हस्पिटालनि डक्टरफ्रा ब्रिजेश सोलंकीखौ हानाय नङा होननानैहाय बियो मिथिखानानैहाय बियो न'खरनि मानसिजोंहाय रायलायनायसै आरो बुंनायसै बेखौहाय बुलंदशहर हस्पिटालावहाय बेखौ लांदो होननानै अब्ला बेखौहाय हाखु दाखु बेखौ ब्रिजेश सोलंकीखौहाय बुलंदशहर हस्पिटालावहाय बेखौ लाना थांनायसै बे समाव जेब्ला लाना थाङो अब्ला बेखौहाय जेबो नायासै डक्टरफोरा आरो बेखौ नायालासिनो बे बुलंदशहरनि डक्टरफ्राबो बेखौ बुंनायसै बेखौहाय हायर मेडिकेल कलेजावहाय बेखौ लाना थांनांगोन अब्ला मोजांसिन जागोन होननानै बेबायदिनो न'खरनि मानसिफ्राबो डक्टरनि बुंनाय बायदिनो ब्रिजेश सोलंकीखौहाय बे जेब्ला न'खरनि मानसिफ्रा बे बुलंदशहर हस्पिटालनिफ्राय लानानै आलिगढ़ मेडिकेल कलेजावहाय लानानै थाङो अब्ला बे आलिगढ़ मेडिकेल कलेजनि डक्टरफ्रा बेखौ नायालासेनो खनसेबो नायालासेनो बेखौहाय गुबुन हस्पिटालाव लानानै थां होननानै डक्टरफ्रा बुंनायसै न'खरनि मानसिफ्रा बिसोरखौ बार बुंबाय थादों नोंसोरो खनसे चेक खालाम खनसे नाय होननानै नाथाय बिसोरो मानियासै आरो बिसोरो बुङासै बेखौ गुबुनावहाय गुबुन हस्पिटालाव लानानै थां होनायसै न'खरनि मानसिफोर डक्टरफ्रा बुंनाय बायदिनो ब्रिजेश सोलंकीखौहाय खाथिनि हस्पिटाल जीवन ज्योति हस्पिटालावहाय
लाना थाङासै जेब्ला नखरनि मानसिफ्रा ब्रिजेश सोलंकिखौहाय जीवन ज्योति हस्पिटालाव लाङो अब्ला बे जीवन ज्योति हस्पिटालावहाय बेखौ एडमिट खालामो आरो बेखौहाय नायो बे समावहाय ब्रिजेश सोलंकिनि देहाया बारासाव बारा जानो हमखाबायमोन जेरै सैमा फाग्लाफ्रा खामो बेफोरबायदिनो बियो खामनो हमखाबायमोन आरो दै होब्लाबो बियो दैखौहाय गिनो हमखाबायमोन मानो होनब्ला सैमा फाग्लाफ्रा दैखौहाय गियो बिदिनो बे ब्रिजेश सोलंकियाबो जानो हमबायमोन आरो बारासाव बारा जानो हमबायमोन बांसिनसाव बांसिन ब्रिजेश सोलंकिनि देहाखौ बारासाव बारा जालांनाय नुनायलाय डक्टरफ्रा बेखौहाय बुंनायसै बेखौहाय मोनसे गिदिरथार हस्पिटालावहाय बेखौ लाना थांदों होननानै नखरनि मानसिफोरखौ बुंनायसै अब्ला ब्रिजेश सोलंकिया बेखौ नुनानै बेखौ खोनानानै गावनि बिफाजों रायलायनायसै आफा एक्चुअली मा जामारदों मानो आंखौ जेरावबो हस्पिटालाव लाखियाखै मानो गुबुनावल' थोनहरबाय थादों होननानै बे समावहाय बिफाया बेखौ बुंनायसै फिसा नोंखौहाय जोङो बे जीवन ज्योति हस्पिटालाव जे एडमिट खालामदोंमोन बे समावहाय बिसोरो नायदों आरो नायनानै बिसोरो बुंदों जे बे बेमारा जायो मासे सैमा मावजि एबा मोख्राफोर अरनायनि जाहोनाव बे बेमारा जायो होननानै नोंखौ माबा मोनसे अरदोंमोन नामा नों गोसोखांनानैहाय नोङो खोथालाय होननानैहाय गावनि बिसालायावहाय ब्रिजेश सोलंकिनावहाय सोंनायसै बे समावहाय बिसालाया ब्रिजेश सोलंकिया गोसोखांथाबनायसै आरो गोसोखांथाब्लाबो बियो हायाखै उनावहाय बियो लास्टावहाय गोसोखांथाबनानै बियो बिफानो खोन्थानायसै जे आफा आं गोसोआव फैबाय मास मोनथामनि सिगाङावहाय आङो मासे सैमाखौहाय मोनसे हाखरावहाय गोलैनानैहाय गाबबाय थानाय नुनायलाय आङो बे सैमाखौहाय गावनि आखाइजोंनो बोखांदोंमोन बे समावहाय बे सैमाया आंनि आसियाव अरदों आरो बे आसियाव अरनायखाय आङो फिसाल'खाय आङो जेबो सानाखैमोन आङो गोबांथार काबादि गेलेयो आङो आथिं बायो आखाइ बायो अब्लाबो गाफिनो होननानै जेबो सानाखै बेखायनो आङो बे सैमा अरनायाबो सैमा फिसा अरनायाबो आंनि बे फिसाल'आलाय मा जागोन होननानै आङो इगनर खालामना थादोंमोन होननानै बियो गावनि बिफानो खोन्थानाय बिसालानि बाथ्राखौ खोनानायनि उनावहाय बिफाया बुंनायसै नों सिन्था जानांगौ गैया जोङो नोंखौ मोनसे गिदिरथार हस्पिटालावहाय लाना थांगोन होननानै बिदिनो ब्रिजेश सोलंकिनि नखरनि मानसिफ्रा जेरै जीवन ज्योति हस्पिटालनि डक्टरफ्रा बुंनाय बायदि गुबुन मोनसे डक्टरनावहाय लानानै थां होननानै बुंनाय बायदि नखरनि मानसिफ्रा गासिबो नयडा हस्पिटालावहाय लाना थांनायसै जेब्ला नयडा हस्पिटालावहाय ब्रिजेशनि नखरनि मानसिफ्रा लाङो अब्ला ब्रिजेश सोलंकिखौ नुनानै बिसोरो हानाय नङा बायदि नुनानै नोंसोरो सिन्था खालामनांगौ गैया नोंसोरो बेखौहाय दिल्लीनि जिटिबि हस्पिटालावहाय लाना थां बेयावहाय मोजांसिन जागोन होननानै बिसोरखौ थोनहरनायसै जेब्ला दिल्लीनि जिटिबि हस्पिटालाव लानानै फैयो अब्ला दिल्लीनि जिटिबि हस्पिटालाव ब्रिजेश सोलंकिखौ एडमिट खालामो अब्ला बिनि देहाया ब्रिजेश सोलंकिनि देहाया ओरैबायदि गाज्रिसिन जाखाबायमोन बारासाव बारासिन रेबिसआ बारायबायमोन बे समावहाय दिल्लीनि जिटिबि हस्पिटालनि डक्टरफ्रा बिनि ब्रिजेश सोलंकिनि देहाखौहाय बांसिनसाव बांसिन गाज्रि जानायखौहाय बारासाव बारा रेबिसआ बारायनायखौ नुनानैहाय दिल्लीनि जिटिबि हस्पिटालनि डक्टरफ्रा हानाय नंला होननानै बुंनायसै नखरनि मानसिफोरखौहाय अब्ला नखरनि मानसिफोरा ब्रिजेश सोलंकिखौहाय माथुरा हस्पिटालाव लानानै फैनायसै जेब्ला माथुरा हस्पिटालनि डक्टरफ्रा मुलि होयो अब्ला एसे मोजां जाबायमोन बे समाव 25 हराबो बारलाङो आरो 26 सानाबो बारलाङो बिदिनो बे 24 आवार्सआवनो बे 24 घन्टानि गेजेरावनो 7था हस्पिटालावहाय बे ब्रिजेश सोलंकिखौ लाना थाङो नाथाय मोजां रिजाल्टखौ मोननो हायाखैमोन बिदिनो ब्रिजेश सोलंकिनि बिमाया नखरनि मानसिफोरखौ बुंनायसै नोंसोरो बेखौ जि मोजांसाव मोजां हस्पिटालाव लाना थां गिदिरसाव गिदिर हस्पिटालाव लाना थां जियानो जोंनि न'आनो फाननांथों जोंनि हाफ्रानो फाननांथों जियानो नांगौबा जेबोआनो दाथाथों अब्लाबो आंनि फिसालाया हामनांगौ होननानै नखरनि मानसिखौ बुङो जेब्ला नखरनि मानसिफ्रा आयुर्वेदिकनि मुलि दौवो ब्रिजेश सोलंकिनो अब्ला ब्रिजेश सोलंकिया एसे मोजाङाव फैबायमोन आरो बे मोजाङाव फैनायनि थाखायनो ब्रिजेश सोलंकिखौ न'आव लाबोफिननाय जादों जेब्ला न'आव लाबोफिनो अब्ला बारासाव बारा आरो जाखांफिननो हमदों होननानै मिथिनो मोन्दों जेब्ला बारासाव बारा जायो सैमा फाग्लाफ्रा जेरै खालामो सैमा फाग्लाफ्रा जेरै अरनो नागिरो बेबायदिनो अरनो नागिरदों आरो सैमा फाग्लाफ्रा जेरै सुङो बेफोरबायदिनो सुंदों बेखौ सारौफाले नखरनि मानसिफ्रा बेंनानै हमथानानैसो लानांदों बेबायदि जेब्ला हमथानानै लायो अब्ला सानैसो बे ब्रिजेश सोलंकिनि लोगोफ्रा बेखौहाय भिडिअ बानायनानैहाय नै मासे सैमा फिसाखौ बासायनायनि जाहोनाव सासे मानसिनि देहाया माबायदि जानानै दं होननानै ससियेल मिडियायाव जेब्ला शेयार खालामो अब्ला बयबो सोमोनांदों एबा गिख्रंदों 27
जुन 2025 दिना सफैयो फुंनि 8टासो जाबायमोन बे समाव गामिनि गासैबो आरो ब्रिजेश सोलंकिनि लोगोफोर गासै बिसिनि नखराव दंफायोमोन आरो बे ब्रिजेश सोलंकिखौ मोनसे फारखंआव बिखौ फुथुदोंमोन बे समावहाय बिखौ सारोफाले आखाइफोरखौ आथिंफोरखौ हमथानानै लानादोंमोन बियो दसेनो सिखारो आरो दसेनो उन्दुयो आरो दसेनो सैमा सुंनाय बायदि सुङो आरो दसेनो अरनो नागिरो बेफोरबायदि गोब्राब जानानै फुंनि 27 जुन 2025 फुंनि 8टा समावहाय बियो थैनांगौ गोनां जादों गोबांथार खस्थनि गेजेरजों मासे सैमा फिसाखौ बासायनायावनो जे बे ब्रिजेश सोलंकिया थैनांबाय बेखौ नुनानै गामिनि नखरनि गासैबो गाबदों मानो होनोब्ला गामिनि मानसिफ्राबो बे ब्रिजेश सोलंकिखौ बिराद मोजां मोनोमोन मानो होनोब्ला बे ब्रिजेश सोलंकिया मोनसे स्टेट लेभेलावहाय काबादि प्लेयारमोन काबादि गेलेग्रामोन आरो बियो सासे मुंदांखा सासे गामियावहाय मोजां मोनजाग्रा सासे सुबुंमोन बोसोरबानि सिगां NRC कलेजनि फुरजानि मोनसे सिङाव थानाय मोनसे फिल्डआवहाय गेलेबाय थादोंमोन बे गेलेबाय थानायावहाय अभिषेक सिंहआ बिनि गेलेनायखौ नुदोंनो बे अभिषेक सिंहआ बिनि गेलेनायखौ नुनानै बिराद इमप्रेस जादों बिराद मोजां मोनदोंनो मानो होनोब्ला बे अभिषेक सिंहआबो सासे प्र लिडार खामोन काबादिनि आरो दैदेनगिरि खामोन बेखायनो बियो नेशनेल लेभेलावहाय बियो गेलेग्राखा बेखायनो बे अभिषेक सिंहआबो बिनि गेलेनायखौ मोजां नुनानै फसायनानै बिखौहाय बुंबायनो नोङो एसे मोजांसिन प्रेक्टिस खालामबाय थायोब्ला नोङो नेशनेल लेभेलावहाय गेलेनो मोनगोन होननानै बे ब्रिजेश सोलंकिखौ बे अभिषेक सिंहआ बिखौहाय बुंबाय आरो बेखौ फोरोंबायबो मिथिनो मोनदों जे बे ब्रिजेश सोलंकिया बे बोसोरावनो नेशनेल लेभेलावहाय गेलेनो मोननायनि मोनसे अफारा बिनियावहाय फैखाबायमोन होननानै आरो बे ब्रिजेश सोलंकिया गोबांथार काबादि खेलाफ्रावहाय गेलेनानैहाय गोबांथार गल्ड मेडेलफोर देरहानानैहाय बिनि रुमफ्रा दासिमबो बिनि रुमफ्रा माने गल्ड मेडेलजों फुल बुंफबजानाय होननानै जोङो मिथिनो मोनो आरो बे ब्रिजेश सोलंकिया बेबायदि गंब्रै बाइकबो बियो देरहादोंमोन आरो बे देरहानायावहाय बियो गंसेल' लादों आरो गंथामखौ बियो गावनि टीमनि जायानो मोजांसिन गेलेग्रा बेनोहाय गंसे बियो राननानै होदों होननानै जोङो मिथिनो मोनो बिदिनो सासे मोजां गेलेग्रा जानायखाय गामिनि मानसिफ्रा बेखौ ब्रिजेश फाराना होनासो बेखौहाय गाबज्रियोमोन होननानै मिथिनो मोनदों सासे बिदिनो मोजां सासे गेलेग्रा जानायखाय गामिखौ एबा स्टेटखौहाय मुंदांखा खालामनायखाय बेखौ बयबो मानियोमोन होननानै मिथिनो मोनदों जे दिननिफ्राय बे अभिषेक सिंहआ ब्रिजेश सोलंकिखौहाय बुंदोंमोन जे नोङो मोजां प्रेक्टिस खालामोब्ला नेशनेल लेभेलावहाय नोङो गेलेनो मोनगोन होननानै अब्ला बे समनिफ्रायनो बियो गोबांथार खस्थ खालामदों एबा प्रेक्टिसाव थादों आरो बेफोरबायदिनो बिनि सिमाङा एबा बिनि ड्रीमा दिनैहाय बे बोसोरावनो साक्सेस जानायसैमोन आरो बिहा मोनसे ड्रीम दंमोन जे नेशनेल लेभेलावहाय गेलेनानैहाय नेशनखौ हादरखौ मुंदांखा खालामनाय होननानै बिहा मोनसे सिमां दंमोन दिनै बिनि सिमाङा बायफ्लेलांबाय एबा बिनि सिमाङा दिनैहाय जोबनानै थांबाय मासे सैमा फिसाखौहाय बासायनायावनो गोबांथार खस्थनि गेजेरजों थैनांगौ गोनां जाबाय सासे मोजां गेलेग्रानि थैनायखौ नुनानै गामिनि एबा स्टेटनि मानसिफ्रा गोबांथार खहाखौ नुदों एबा दुखुखौ फोरमायदों मानो होनब्ला सासे बेफोरबायदि मोजां प्लेयारखौ मोननो थाखायहाय बिराद गोब्राब जानो हागौ बियो नेशनेल लेभेलावहाय गेलेनानै जोंनि हादरखौबो मुंदांखा खालामनो हागौमोन बे ब्रिजेश बिफानि मुङानो जाहैबाय सतीश सोलंकी बियो सासे आबादारि आरो बिमानि मुङानो जाहैबाय ग्राहानि गीता सोलंकी आरो बिसोरहा साथाम बिदा फंबाय दङमोन ब्रिजेश सोलंकियानो सबसे उन्दैसिन फंबायमोन बिदा देरसिना जाहैबाय सन्दीप सोलंकी आरो सेकेन्डआ जाहैबाय शिवम सोलंकी आरो थार्डआ जाहैबाय ब्रिजेश सोलंकियानो सबसे उन्दैसिन बिहा सासे बिनानाव दङ बियो हाबा जाखाबाय एक्सपार्टआ जोंखौहाय फोरोङो जे जोंखौ माबा मोनसे जुनारा अरोब्ला सैमाया होन मावजियानो होन जिखुनु जुनारा जोंखौ अरोब्ला जोङो 24 आवार्सनि गेजेरावनो 24 घन्टानि गेजेरावनो इन्जेक्सनखौ लानांगौ अब्लासो जोङो बेफोरबायदि खैफोदनिफ्राय गावखौ बासायनो हागोन जेरै नै ब्रिजेश सोलंकिया बियो गावखौहाय जे मासे सैमा फिसाया अरदोंमोन आसियाव बियो बेखौहाय फिसाल' होननानै बियो गोरलै सानदोंमोन नाथाय बे फिसायानो बिनि थाखायहाय दिनैहाय बिराद गिदिरथार बिनि जिबनावहाय बेफोरबायदि खैफोदा फैदों आरो बियो थैनांगौ जादों गोबां खस्थयै दिनै जोंबो
गावखौहाय जों माबायदि साबधानै लाखिनांगौ जोङो माखासे लामा सामानि स्ट्रीट डगफोरनिफ्राय जों गावखौहाय एसेबाबो जोङो गोजानाव दोननांगौ मानोना जों मिथिया बबे सैमाया माबायदि बबे सैमाया फाग्ला बबे सैमाया मोजां ना बेखायनो जोङो माखासे लामा सामानि सैमाफोरनिफ्राय जों गावखौ साबधानाव लाखिनांगौ आरोना आरो जोंखौ बेफोरबायदि अरबाबायबाबो जोङो लाइटलि जोङो लानो नाङा फिसासो होनना जोङो साननो नाङा जोङो थाबैनो जोङो 24 घन्टानि गेजेरावनो जोङो इन्जेक्सनखौ जोङो लानो नांगौ अब्लासो जोङो गावखौहाय बेफोरबायदि खैफोदनिफ्राय बासायनो हागोन जेरैबायदि ब्रिजेशआ गोरलै सानदोंमोन जोंबो बेफोरबायदि साननो नाङा आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय आरो नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनसिगोन आरो जुदि नोंथांमोना माबा मोनसे अपिनियन दङब्ला बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना कमेन्टआवहाय हरनो हागोन